नों माथो गाबदोंसो? I love you सोरां I love you आं नोंनि बाथ्राफोरखौ खोनानानै थानो हायियावसो बेयाव फैदों आरो आंनि मेगननि मोदैया माला गलांखो आं जेबो हमनोनो हायासै नोंनि जिउ जारिमिना एसेबां दुखु गोनां आं मालाबाबो सानाखैमोन आं गाबोन न'आव थांगोन थाब फैफिनगोन आं ओइ खाख्रेब थाब फैफिननांगोन दै थोद जाम्बालाय आं थाब फैफिनगोन आं थांसै खिन्थु नों थाब फैफिननांगोन दै जागोन दे